बापावै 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 अमा राजानि फिसाफोरा माथो आच्छा गथ' गाबनायखौ खोनायाखै नामा नों एमाव राजा ओइ एमाव राजा मानसियालाय माथो थेनथावनानैसो दङलै नै गाबलायबाय माथो ओइ जारौ सना मोदाय फैयो दागाब हनै मावजि फैदों हनै सेमसा फैदों हनै गाबनांला नङाबा मोदाया हमनानै लांगोन हनै नै माथो गाबगाबायबो गुड गार्ल बापावै माथो गाबफिनबायसोलै अच्छा गाबनांला र' आं मेथाइ खननि सेमसा फैदों हनै गंगार फैदों हनै ओइ बिहामजो फिसाबानो गामसाया नागिरदों बापावै मेथाइ खनबा सिरि थालायो माथो दालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय हासुनोसो जायगा नागिरफैदोंमोन आं बापावै माथो गाबफिनबायसैलै र' दोंसे मोजां खनबावनि आं ओइ दो इंदुलि दो दे उन्दु नङाबा मावजि फैगोन सियाल फैगोन हमनानै लांजागोन माबालै हासुग्लानो नागिरै बेवहायसो मोनफैदों आं ओमफ्राय गथ'सो बुरखायफैनांबाय आं गथ' बुरखायनो थाखाय एमाव राजा दंखायोना नोंहालाय मानो बुरखायनांगौ जाखो ओइ एमाव राजा गथ' बखालियानो बिदि उन्दुबाय थायो नामा एमाव राजा सिखो ओइ उन्दुनो ओंखारदों आं नों उन्दुनो ओंखारदों होनबानो जागोन नामा आगैमोनखौ नायनो हाया आरो नोंलाय मा जादों आदै नों बामनो हाया आरो आंलाय मानो बामनांगौ जाखो आंहा बाहेरायाव खामानि मावगासिनो दङ ओंखाम गोरलै जानायनि मानसिफोरनो दै रानना होगासिनो नोंनालाय आरो खालि दै राननायल'सो बयनिख्रुइ गोरलैसिन खामानिखौ नोंनो मावो ओइ गथ' बांद्राय दुगा जानाङा थ'फिराम थुदो आं नोंखौ फायखानासिम दोनलांनोसै आच्छा जागोन दे मा एसे दुखुथिया जिउ जाखोब्रा आंनालाय गथ'फोरल' बुरखायबाय थानाय साला फंबाय नांगौ बिनानाव नांगौ होनबाय थानाया मोनबाय दा थिं थुफला बार मसलाखौ खोमा होदेलायना थादों माथो नों दाउखा ओइ बिदा बांद्राय बुंनाङालै नङाबा नैबे दाउखा राजाजों खर' बाजानानै गाबजादों ओइ नों बांद्राय जाथारदों दै दाउखा राजा आं बांद्राय जायाखैना आं खमसो जागासिनो आरे ओइ गथ' नांगौ नामा ओइ बिदा आंनो जेबो नाङा मासि उल्था-उल्थालै आं उल्था बुङाखै आं बुंफादोंसो उल्था बुंनाय आरो बुंफानाय एखे जाया नामा आं मिन्थियाना आं उन्दैसो मासि गाज्रि गथ'लै बियो नाय गाबलायबाय बुरखायदो आं खोनासंनो हाला मा दरखारनो बुरखायनो आं गाबबाय थाथों ओइ बिदा बुरखायदोलै माइसो अख्राब्रा ओइ दाउखा राजा आंसो नोंनि बिदा ना नोंसो आंनि बिदालै दाबो मिन्थिया होमबा नोङो आं नोंनि फंबाय नों आंनि बिदाखौ एमाव राजा आगैया गाबगासिनो दङ नुवाखै आरो नों आं बिसोरनि बिमा नङा आं बिसोरखौ गाइखेर दौनो एमाव राजा नोंखौलाय सोर गाइखेर दौनो खोन्थादों दे बुरखायनोसो खोन्थादों दा बुरखायनो खिन्थानाय गाइखेर दौनाय एखेयानो ना गाइखेर दौबाबो गथ'फोरा सिरि थायो आरो बुरखायबाबो सिरि थायो एखेसो बेनिखायनो बुरखाय आं हा नों बिदा गेदेर जाबाय नालाय बुरखायनांसिगोनथ' आरो खालि आंखौल' मानो थिनोलाय आंखौल' मानो थिनो आइमोनखौ थिनब्ला आफामोनखौ थिन हा बिसोरलाय गामिनि मानसिफोरजोंनो दंफायो आरो नों ओरैनोसो दङ नालाय बुरखायदो नोंनो ओइ खाला आं थफिराम बायदि नङालै आं मेथाइ खननानै बुरखायनो थफिरामालाय माला बुरखायखो दासो एसे सिगां थफिरामा बुरखायफैदोंमोन ओमफ्राय हनै आनै दाउदैजों मालाय लाइन मारिहैबाय मा होनखो दाउदैजों लाइन मारिहैदों आइया दाबो मिन्थिया नों मालाय थफिरामजों आनै दाउदैजों मालाय फायखानायाव लाइन मारिनो थांदों आयु बिदिसो आरो र' आं नायहैथारनि बे मेगन थाइनैजों मा नुनांगौ नुखोब्रा आंलाय बे थफिरामनि थाखाय सानै गोजोन सिख्लाफ्रा लाइन मारिदों नामाब्रा हामा बेफोरखौ साननो हामा सासे आंनि आयंसो सासे आंनि आनैसो ओइ बिदा बेखौनो बुङो प्यार मोहाब्बते इश्क मालाय प्यार मोहाब्बते इश्क जालायदों आरोलै ओइ दाउखा आं नोंनाव सोंदों नामा नोंनाव सोंदों सोङाखैथ' क्या हुआ आं खोन्थाबायना मा एसे दुखुथिया जाखोलै रायजोफोरा आंनि जिउआ
फंबाय बिनानावखौनो लुगैना हाबले आङो साला बिसोरखौसो बुरखायनायावनो दिन थांबाय थासै आंना बिनिसो आरो दाउखा राजाया आंनि खर'आव गाखोबावग्रासो जाबाय मा गिदों नामा बिनाङालै बिदाय मावराजा आं नोंनि खर'आव गाखोआना जेब्ला गाखोगोन अब्ला गा गाबगोन होद सिरि था नों रा बिनानाव सना बुरखायनि आं जौ बयनिबो गोजौ जौ जायनो जौ लोङो बेनो राजा जायो जौ लोंबा दुखिया मानसियाबो माहाजोन जाब्रबो माहाजोन मानसियाबो दुखिया जायो लोङा होनग्रा मानसिफोराबो मोनामसुनो मोनबा गारनो हाया जायो जौ लोंनो मोनब्ला थगायसुला मानसियाबो सैथो बाथ्रा बुङो जौ लोंबाथाय गाबनो ओंखारि मानसियाबो गाबखौ खान्दुरा जायो आयु बाला जौनि सोमोन्दै इसिबां नलेज दङ नोंनाव सन्थला आंनाव नलेज दङना गैया बेखौले मिथिलालां नाथाय जौ लोंबा मानसिफ्रा मा जायो बेखौले रोखा मिथिथारो आं आच्छा बारु थाइबानि लारु देलाय बुंलाय मा बियो लाबोबाव जौफोरा अब्ला बुजायबावगोन आं सन्थला जाबाय दे जाबाय मालाय बयबो ओंखाम जाखांजोब्बाय नोंहाल'सैसो ओंखामखौनो दाबो जायाखै खालि जौ रब्रा मानि एसेबां आथुर जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौआव ओइ सन्थला जौ लोंबा मानि पण्डित जायो नों मानि महागुरु जायो नोङो सैथो बाथ्रासो बुंदों दा आंलाय दे दस्ति ओंखामखौ जादोब्रा जों बयबो जाखांजोब्बाय र'लै गारमाया दासो एसे गिसि मोनथारदों ओइ सन्थला दे ओंखामा जादो नै लाइ मैद्रु जि गोथाव रुखादों आं जागोनब्रा जागोन माइसे आथुर बिथुरब्रा नोंसोरलाय जेन दुनियाया गाबोननो थैजोबसिगोन आरो दे सन्थला ओंखामफोराबो जाहोलांदो खालि जौ लोंबाल' जायाना जौ लोंनो थाखाय ओंखामबो जानांगोन मिथिबाय बेफोर थबिस मदारुफोरखौ ना बुजायनोनो नाङा थैबा थैथोंसै बिसोरो बे खर' मेलेम गैयै मानसिफोरनाव ना मेलेमनि जायगायाव जुमाय रोसिसो थायो बिसोर थैबाबो लस गैया दाउसै देलाय मुसुगुर फुलायलाय बांद्राय बुंनाङाब्रा दानो हमख्रब हमसि दौजागोन आंजों फैलाय दौ फैलाय आंखौ माबायदि दौवो दा जाबायलाय बेफोरबायदि जिरायबाय थाजाला थांनोसै गुसुफोराव हाबां थौदो थांनोसै राजा नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सना आंहा सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन बुंनांगौ खोथा दङब्लाबो बुंनोनो मोना नोंजों आङो जेसेबां हायो एसेबां फोरमाय सम मोनब्लानो फैफिनगोन आङो हाबाब रजे नों माने एरा रजे सना नों माने एसेबो बुजिया आयु मा अरदावलायखो बिसोर सानैनावलाय बेनिखायनो बुंदोंब्रा जौ लोंबा सोलाय सोल' जाजोबथारो आखलफोरानो गुनि गियानिफोराबो सावलन बावलन जायो सावलन बावलनफोराबो भद्र जायोब्रा जौ लोंबाथाय बेनिखायनो बुंनो थाङोब्ला एक प्रकार जौआबो मा होननानै बुंगोन जौआबो अद्भुत बुस्थु दे आरो जौखौ मोनसे बेमार होननानै बुङा मानो जौ लोंबाथाय आखलफोरानो सोलाय सोल' जायोबालाय हा जेरै बेमार जायोबाथाय मानसिनि मोदोमफोरा सोलायो थिग बिदिनो जौ लोंबाबो मानसिनि आखल आखुफोरानो सोलायलांजोबो ना पार्सनेलिटियानो सोलायो बेनिखायनो जौखौबो मोनसे बेमारसो होनांसिगोन नङा होमबा करेक्ट गाबोन निउज चेनेलाव आं बिनि बागैनो रायलायमारनोसै आं टपिक मोनसे मोनबाय दे आं बाबाय दे हाबां थौदो न'आव थांनोसै ओइ नाजिबदां होलोखो दिनदां दानो न'आव थांनानै मा खालामहैगोन दे जोंलाय दसे रंजाबावनि आरो आयौ बाला जुमाय फेबायसो नामासै बेलाय नै बाला बाथारिस बोराया फन हरलायथारदों आंनो हेलौ ओइ बाथारिस बोराय गुजुखांबाथाय फनखौ हरबानो जाबाय दे राव फनखौ दाननाङा हा ओंखाम गोरलै जाहैनायालाय मा एसे गोबाव जाखो लोगोफोरजों सुखु दुखु रायलायदों आरो सुखु दुखु रायलायनायानो दाबो जोबा थाब फैयाब्ला आथिं बुफाय जागोन आंजों माबार न'आव फैनोबा फै आं थाङाबालाय थाङाबा जेरावखि थाया मानो नागिरनानै आखाइ आथिंखौनो खानानै दोनगोन आं आयौ बाला इदि खालामथारो
हरावलाय मानोथो गिदिंबाय थानांगौ माबार फै थमिस बोराय आं ओंखाम गोरलैसो जाफैदों दा ओंखाम गोरलै जानो थांनाया ओंखाम बोरायखौबो नेदों नामा माबार फै जागोन दे जागोन थांगासिनो आं आयौ बाला थमिस बोराया आंनि आखाइ आथिं बुफायनो नागिरलायदों आरो बेनिखायनो नैबे सन्थलाया बुङो लबे पाप पाबे मृत्यु होननानै खिथु होननानै बुङो बे हिन्जाव सासेया खालि खिथु थाखिल' जाबाय थायोलै लाबोलाय दावसोदोलाय नोंनि खिथुखौ नायनि आं बेसेबां खाख्रेब आयौ बाला मालाय खिथु गिदिरखौ नायनो नागिरो बे खाख्रेब नंगौना नङा बेखौसो नायनोनो पापिफोरनि रायलायनायखौ खोनासंबाय थालां मा एसे गोदाव सोरावलै होद आंबो थांनोसैलै हापां थौदो ओइ नाजिबदां थां बैयाव जिरायहैथ'दो बेखौनो खालामनांसिगोन बेयाव थाबाय थाजाला आच्छा बार' थाइबानि लारु सासेया बहा थांखोब्रा थफेरामा बहा थांखो बापावै अमा राजाया न'खौ बेसेबांबा गिदिर लुमारबायथ' आरो बबेथिं हासुग्रा बबेथिं खिग्रा नागिरबाबो मोनलायलांला नंगौ नामा थफेराम नंगौब्रा नों दा अमा राजाया देनजार माहाजोन जामारबायना आदायासो माहाजोन नाथाय आंथ' माहाजोन नङाना नोंबो हादुआव खालामब्ला दावदै नोंबो माहाजोन जागोन नंगौ नामा थफेराम नंगौ बिमा बिफाया माहाजोनबानो गावखौ माहाजोन होननानै साननानै लाजाया गाव खामायनांगौ गावनि आथिङाव गाव गसंनांगौ होमबासो गावखौ माहाजोन होननानै लानांगौ जाय फिसाफोरा बिमा बिफानि सायाव दुगा दुगि खालामनानै लायो बिसोर माहाजोन नङाब्रा बिसोर माहाजोननि फिसासो नाथाय गाव माहाजोन नङाना थफेराम मेगनाव माबा हाबबाय आंनाव नायनि नोंनि मेगनाव मा हाबखो बिदिसो आरो थफेरामा उफ हामबायना मोजां मोनबायना थफेराम माथो लोखि थफसिसो थफेराम मा खालामदों नों थफेरामालाय मा खालामदों दे आंखौ हेफाजाब होदों आरो नाथाय मानि थाखाय नोंनोलाय मानो नांगौ दे नोंनोलाय मानो खोन्थागोन जों थफेराम नों आंनो खोन्थाया नामा खोन्थागोन माने दावदैनि मेगनाव माबा हाबदोंमोन बेखौनो मेगनखौ एसे साफा खालामना होदोंमोन आं नंगौ नामा माथो सानदोंमोन नों होनबालाय आं जेबो सानाखै जाबाय दा जेबो सानलायथ'नाङा उनाव सानबाय थादे आं बिराद खिनो हासुनो ओंखारथारदोंलै नोंसोर थाथ'दै आं खिथारनोसै जागोन दे थफेराम मोजाङैनो खि दे थफेराम मोजाङै हासु दे मा खोनाखो आं आंनि खोमायासो गाज्रि जाबाय जागोन आं मोजाङै खिगोनबो आरो हासुगोनबो नोंसोर टेनसन लानाङा दे होमबा आं थिगखौनो खोनादों बापावै मा खोनालायखोब्रा अमा राजा ओइ थफेराम आंनि न'आव फैनानैनो आंनि न'आवनो मेव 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 ना नों आं बारा बुजियाखैलै मा मेव मेव जाखो आंलाय मेव मेवा मा नागिरो मेव मेवा मा जायो मावजिया ना गोरानब्रा मालै थफेराम आंनि न'आवसो ना गोरान नागिरनो मोनबाय नों थो जाम्बा अमा राजा गावनि बिनानाव आरो बेवाइफोरखौ ना गोरानजों रुजुनो हामाब्रा लोखिसो माइनावसो होननानै साननांगौ मिथिबाय ओइ थफेराम आंनाव एसेबांबो गाज्रि दिन फैयाखै नोंनिफ्राय एडभाइस लानो नोंनिफ्राय गियान लानो आरो मा मोनदों नों बेवहाय मानो मानसिफोरजों ज' थायाखै नों ओइ अमा राजा हासुनाय खिनायफोरखौ हमथानो हायालै मिथिबायना बेनिखायनो आं गारनानै फैनांबाय आरो न'खौबो ओरैबायदि गिदिर लुदों नों फायखानाखौ नागिरबाबो मोनाब्रा आच्छा फायखानासो जाबाय दा ना गोराननि जायगायाव फायखानासो जाबाय बापावै बोरै खोथा बाहायोब्रा नोंलाय नंमारगौब्रा आं हासुनो ओंखारनानैनो फैखादोंमोन आं हासुनो ओंखारसोबाय दे नङाबा बेवहायनो जायगायावनो हासुगारगोन आं बोरैबाबा मा होनदों नोंसोर सानैया थफेरामखौ मोजाङै खि मोजाङै हासु नोंसोर मालाबाफोर खिगोरा खियोब्ला नोंसोरनि खिखौ सोरबा एरख'ना होफैयो नामा माखौबा मोजाङै खि मोजाङै हासुनो दिनैनिफ्राय बे थफेरामजों रायलायनाय नुयोब्ला दिगदारसो दं नोंसोर आरो नोंहालाय बेवाइफोर उन्दैफोर अमा राजा नों मा सानो सानबाय था आं हले फियार खियाथ' दारना खियासो मा होनलांखो बियो पियार खियाथ' दारना खिया आइला थफेरामा मा मुहिनि होमारखोब्रा बिसोर सानैनो बिसोर सानैबो सासे हौवानावनो थांसिगोन नामाब्रा आं मालाबाबो जानो होनो हाया आं थांना थासान्दियाव थफेरामा रावखौबो मोना बे थफेरामनि सिमांखौ आं मालाबाबो जाफुंहोआ अमा राजा आरो थफेरामालाय मा जालायखो मा बुंबावनोब्रा नारजि बुदां थफेरामा आंनि न'खरनि मानसिफोरखौसो नोजोर होनानै दंगासिनो दङब्रा सिला सिगुनफोर बायदि माने थफेराम मुर्खुआ आंनि बेवाइफोर आरो आंनि बिनानावखौ नोजोर होदोंलै नारजि बुदां आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा बेफोरखौ आंनि सिगाङाव दा बुंलै माथो खालामबावनोब्रा नारजि बुदां बिराद गिदिर टेनसनाव दं आं साथामखौबो ज' मोजाङै खेबसे सोंनानै नायदोब्रा सोंगोन धैज' बे हाफाङाबो ना जुमाय फेनानै मिनि खाख्लायगासिनोसो
माला जौ लोंखांगोन मोनबायलां बिसोरखौ आचा बारु थाइबानि लारु र' आं मानसिफोरखौ नायहैनि नों बेवहायनो जिरायथ' दे एसे थाब थाब सिखारनो खिन्था मानसिफोरखौ न'नि मानसिफोरा थाब सिखारदो होनब्ला गाज्रि मोनगोन ना थेवबो नाजानोसै आं गाज्रि मोनना लाब गैयालै दावराव दावसि खालामबाय थाजाया हरफोराव अके र' थिनहरनि आं हायला मा जाखो बेलाय जौ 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 जौआ बयनिबो गोजौ जौ गोदाव सोराव खालै नाजुदां हाबा जा जौ फेबायहाय मा थोद साला बिदि जायोलै मानसिया नाजुदां आं हाबाखौ हमथ'नि नों सन्तलाखौ लायलाय सन्तलायाबो सिखारनोनो रोंला आंना आंनि बिखुङाव गां रज'नाय बायदिसो मोनबाय माबा गावखौनो अख्रां सा बिरनाय बायदिसो मोनबाय आं आथिंखौ बहा दं बहा मासो मोनबाय आं नारजि बुदां थोद साला सोमस्रि एसे नायथ' दे आं सन्तलाखौ नायहैनि जागोन दे नारजि बुदां सन्तलाखौ हमनानै लानानै फैदो बे सन्तलानि खाबालाय बहा थांखो बेना फाथैया बमब्रमाया मा खालामदों बेलाय मा खालामनो आरो डायलगानो जोबा बिसोरना दिनैबा हले जानाय नंलालै बिसोरजों अमा राजा मानसिफोरखौ एसे थिनहरदो दे थोद आलासिया भगबानसो जायोना बेनिखायनो आङो गावसोर थाङाबा जेबो बुङालां र' आं खबर लाहैनि एसे सौ आंनि आंगो अनजालि लोगो नोंथांमोन जाय बिथांमोना लाब्रा नायो नोंथांमोननि थाखाय खुसखबरी गुड निउज नोंथांमोना गाबोन समफोरनिफ्राय भिडिअखौ बेक टु बेक नुनो मोनसिगोन नोंथांमोननि खाथियाव साबसिननिफ्राय हामसिन गाजा भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन माने नाजासिगोन नङा लाबोखासिगोन मानो होनोब्ला समा एसे माने मोजां एसे बुस्रांहांदों आरो ना अख्रांनि गोसोम जोमैया एसे बुस्रांहांदों आरो माने समफोरा एसे गोरोबहां जादों बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोबाय थानो हासिगोन ज' लोगोफोर नोंथांमोना बारा दुखु खालामबाय थानो नांला दै नोंथांमोना कमेन्टआव बुंबाय थायोना सामफ्रामबो भिडिअ लाबोबाय था ना बयनिबो कमेन्टखौ नायो आरो दुम्फाव होननाय बायदि नोंथां जाय बिथांमोना कमेन्ट हरबाय थायो बिथांमोननि नामफोरखौ खायसेफोरनिखौ गोसोआव थासिनबाय जायनि प्रफाइलाव माने फटक दं आरो ना बिसोरनिखौ थाब गोसोआव थासिनो आरो ना मानसिनि महरखौ नुयो नालाय जायफोरना नाम दङ नाथाय फटक गैया बिथांमोननिखौ नामफोरखौ बारा गोसोआव थाया थेवबो साफा सानैखौ गोसोआव थाबाय हरबाय थाग्राफोरनिखौ ओमफ्राय बे फटक गोनांफोरनिखौ रोखा गोसोआव थाखायोलै दे अब्लालाय लोगो नोंथांमोन दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय लोगोफोर टेक केयार गुड नाइट